बेलासिनि गामि जासिहरबाय लोगोसे दाख्लैसो हाबजेननाय इंराजि 2020 मायथाइनि आरो फैबाय थानाय मागो दमासिनि नोंथांमोननो बयनिसिमबो गाहाम जासिहरबाय। दिनै खारिजा बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन एबा मावथांखि फोसावनानै होखानाय बड'फा गोजोथारि सोलायनाय मावथांखि आरो बेनि सिङावनो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनांगौ दं, जेरै सोलोंथाइ, आबादारि, आइजो आरो गुबुन गुबुन बिथिङाव फोसावनानै दोननाय हाबाफारि दङ आरो बे हिसाबैनो दिनै खारिजा बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आइजो सांग्रांथि, रैखाथि आरो आइजो जौगासारनायनि थाखाय साइकेल हान्जा सुनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव दिनै जोबथारनायाव जाय मोनसे गेवलां मेल लादों बेहाय दिनै हाबाफारिखौ सामलायनाय बे आफादनिनो बा दख'रानिनो मानगोनां आफादगिरि, बेजों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि आदा बासिराम रामसियारि आरो बेजों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां मावथि बिबानगिरि बिथांमोन आरो बेजों लोगोसे गबर्धना दख'रा आरो दक्षिण बाक्सा आरो बे खारिजा बिजनि आरो गुबुन गुबुन खाथि खाला दख'राफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां मावथि बिबानगिरि नोंथांमोन आरो बेजों लोगोसे आंजों क'क्राझारनिफ्राय फैफानो हानाय क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि फरायना दिन्थि बसुमतारी आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनिनो मानगोनां साननो हनो गोरों सानसुमै नोंथांमोन। बेहाय जोंजोंनो सारियावनो जिरायनानै बाहागो लानो हानाय मानगोनां समाज सिबियारि दैदेनगिरि सारमोन जगेश्वर बसुमतारी सार आरो औवारि सारमोन आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनिनो मानगोनां साननो हनो गोरों सानसुमै फोरोंगिरि नोंथांमोन। बे ओनसोलनिनो मानगोनां गुबुन गुबुन गामिनि गावबुरा नेहाथारि गामिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बे ओनसोलनि मानगोनां आइजो नोंथांमोन, माइनाव आफादनि नोंथांमोन, सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांमोन आरो बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बांसिन गोहोम खोख्लैनो हानाय हाबाफारियाव साइकेल सालायनायाव बाहागो लानाय आंनिनो अनजालि बिब' बिनानाव नोंथांमोन आरो बेजोंनो लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय फंबाय बिनानाव उन्दै उन्दै फरायसा नोंथांमोन। आं गासैनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननो बयनिसिमबो गिदिरफोरनो खुलुमनाय, उन्दैफोरनो अननाय, मोजां मोननाय जासिहरबाय आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिग्रायारि गाहामनायखौ जासिहरबाय। दा दिनै आं गिबियावनो सिगाङावनो आङो साबायखर जासिनो सानदों जाय बिथांमोनहा साइकेल हान्जा सुरनायाव बाहागो लादों। आङो सिगाङाव जाय बिथांमोनहा दिनैनि साइकेल हान्जा सुरनायाव बाहागो लादों आं बेखौ बिथांमोनहा जाहाथे आखाइ थिखोनानै एबा गसंनानै सिनायथि होयो आं बेखौ खालामजानो लुबैदों। अननानै गसंबा साबसिन जागोन नामा? साइकेल सालायनायाव बाहागो लानायफ्रा गासिबो लाजोबदों होनबा अननानै बिथांमोननि थाखाय आखाइ थिखोनानै होनबा गासिबो साइकेल सालायगिरियानो नङा होनबा? गासिबानो होनबा मादैमोन साफा सानै सालायाखैमोन। ओमफ्राय बेहाय सोर सोर फार्स्ट टाइम सालायदों आखाइ थिखोगोन नामा? फार्स्ट टाइम सालायनाय दिनैसो माने सिगाङावबो सालायखांबाय नालाय फार्स्ट टाइम जाबाय दे गोजोनदों। बेनिफ्राय जायफ्रा माने सिगाङाव सालायखांबायमोन बिथांमोनहा आखाइ थिखोनो हागोन ना? आगयाव सालायखांनायफोर मोजाङानो दे जाबाय। दिनै होनबा जायफ्रा सिगां सालायखांबाय बिस्रा एसे बांसिन क्लियार बुजिदों आरो खिन्थु जायफ्रा दिनै गोदान सालायदों बेफ्रा माने एसे माने गोसोआव माबा साननायबो दं जानो हागौ आरो जे मानो सालायमारदोंमोन आं सालायनानै मा मुलाम्फा जागोन? आंहा दिनै सालायनानै न'आव माइ लामनांगौमोन, मागोनि सिबिं देनांगौ दङमोन, माइब्रा देनांगौ दङमोन, न' साफा खालामनांगौ दंमोन, उन्दैफोर फोरोंनांगौ दङमोन, संनांगौ खावनांगौ दंमोन, एसे लस जाबाय नामा बेखौ एसेबो सानदों जानो हागौ। दिनै सानसेमानि आं 3 घन्टा साइकेल सालायनानै आंहा दा मोनायाव खामानि मावनायफ्रावसो मेंहैसिगोन नामा, फरायनायाव मेंहैसिगोन नामा? होमबा आं बेहाय माने दुलाराय बर' फरायसा आफादनि साइकेल रेलियाव आं बाहागो लाहैनानै आंहा बेसेबां मुलाम्फा जागोन आरो लस जागोन। आरो बेहाय होनदों माने आइजोफोरनि सांग्रांथि, रैखाथि आरो जौगासारनाय बा आंनि दिनैनि सानसे सालायनायजों आइजोफ्रा माबायदि जौगासारमारगोन, सांग्रांथि जामारगोन ना जामारा, रैखाथि मोननांगौखौ मोनमारगोन ना मोनमारा,
माखासे सोंनाया फैदों जानो हागौ होमबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि साइकेल हान्जा सुरनाया दिनै नैबे गिबि खेब नङा सिगाङावनो माने दुलाराय बर' फरायसा आफादा माने सोलोंथाइखौ लानानै सालायखांबाय ओरै क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजिसिम माने साइकेल सालायनाय हान्जा माने जाखांबाय बिनि उनाव आइजोफोरनियाबो जादों नङा होमब्ला दहाय जायफ्रा खोन्थादोंमोन बिनानावमोनहा सिगाङाव सालायखांबाय होननानै आंबो गोसोआव दङ माने बाक्सायाव 2018 मायथाइनि एप्रिलनि 3 तारिखनिफ्राय 9 तारिखसिम सालायदों नङा होमब्ला 7 दिन सालायदों सप्ता खनसे बे 7 दिन सालायनायाव नैबे एखे खारिजा बिजनि गोजौ फरायसालिनिफ्रायनो माने बिनिफ्रायनो जागायजेनदोंमोन होमब्ला नैबे जा साइकेल सालायनाय बे हाबाफारिया माने जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयाव सनितपुराव माने सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय दंमोन आरो बे क्लोजिं सेरेमनिमोन आरो बे क्लोजिं सेरेमनिनि थान्दै मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि माने मिशन फोसावदोंमोन बेनो जाहैबाय मा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज थामहिनबा बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि आरो बे मिशननि सिङावनो दुलाराय बर' फरायसा आफादा माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बा बर'नि जेसेबां गेदेमाफोर दङ बिनि अनगायै गेदेमा बिथांमोनहा दिनै बुंलांदों बर'फोरखौ माने गेरेमसा हारि जानांगौ सोद्रोम हारि जानांगौ माने सिभिलाइज जानांगौ कालचार जानांगौ स्टेन्डार्ड बर' जाथि जानांगौ बेबायदि माने बयबो लुगैलांदों दिनै एबसुआ लुगैदों माने बर' थुनलाइ आफादा लुगैदों NDFB आ लुगैदों आब'आ लुगैदों बयबो माने हारिखौ मोजां जाजानो लुगैनानै माने माहारियारि आफादफ्रा माने जोनोम जादों बा बे जोनोम जानो लुगैनायाव होमबा बै लिडारफ्रा मानि थाखाय मुभमेन्ट खालामलांदोंमोन मानि थाखाय गाव गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामलांदोंमोन बर' हारिखौ मानि थाखाय जौगाजानो लुगैदोंमोन होमब्ला बेहाय माने एबसुआबो बै समाव माने 50 बोसोर थांनानै थानायनि उनाव 2018 मायथाइयाव 50 बोसोर बारनायनि उनाव जों बर' हारिया सिगांनिफ्राय जेसेबां डिमान्ड खालामबोदों जेसेबां सोमावसारबोदों जेसेबां खामानि मावबोदों बेहाय माने बर' हारिया बेसेबां दावगाखो आरो दावगायाखै आरो जों दावगानांगौब्ला दिनैनि दिनाव थासारिजों बोथोरजों समान समान जों गुबुन हारिफोरजों जों जौगालांफानांगौब्ला थांनानै थालांनांगौब्ला बर' हारियाबो गेरेमसा जाहैनांगौब्ला जों माखासे मिशन लानांगोन आरो बे मिशनखौ डाइरेक्ट खेबसेनो बड'फा मिशनाव ज' खालामनानै बे बड'फा मिशननि सिङावनो सोलोंथाइनि थाखाय खामानि थाखाय सोलोंथाइनि थाखाय मोनसे आयदा आइजोफोर जौगानांगौ थाखाय आइजोफोरनि थाखाय मोनसे आयदा आबादारिफोर माने जौगानांगौ थाखाय माने आबादारिफोरनि थाखाय मोनसे आयदा रांखान्थिनि बा गुबुन गुबुन बिथिङाव हारिमुनि आलदा आलदा माने बे बड'फा मिशननि सिङावनो दुलाराय बर' फरायसा आफादा माने जौगानायनि खामानि मावबोदों आरो जों बेनिफ्रायनो माने 2018 मायथाइयाव बेनिफ्रायनो जोङो माने आइजोफोरनि थाखायबो जोङो साइकेल रेलि हिसाबै जायखिजाया एट्रेक्टिभसिन होननानै आरोखि जेनेबा माने बिगरासिन माबासिन होननानै बुङोब्ला जोङो हाबाफारि होननानै बुङोब्ला आइजोफोरनिया साइकेल रेलि जादों बिनि अनगायैबो माने सावराय मेल लानाय जाबाय थादों सांग्रांथि मेल जाबाय थादों माने बेल' जादों माने 2018 जादों बेल' नङा बिनि सिगांनिफ्रायनो जाबाय थाखादोंमोन खिन्थु बै माने मावथांखि फोसावनायनि उनाव साइकेल रेलिया माने मोनसे एट्रेक्टिभसिन माने जेराव चिरांनिफ्राय जागायदों जोङो चिराङाव 6 मार्चनिफ्राय 8 मार्चसिम बिनिफ्राय माने उदालगुरियाव लाबाय बेनिफ्राय बाक्सायाव लाफैबाय बिनिफ्राय क'क्राझाराव सेप्तेम्बर मासाव लानाय जादों ओमफ्राय बिनिफ्राय सोरनिबा जिल्लायाव माने माखासे साब डिभिजन वाइज माने जाबावनो गोनां दं बा माखासे अबेबा आनसलिक थालांनाय दङ बेहाय माने जानो गोनां दं बेनि अनगायैबो बैहाय माने थालांनायफ्राव माने साइकेल सालायाखै लासिनोबाबो माने जेनेबा सनितपुरफ्राव बिश्वनाथाव माने हानजा सुरनानैबो आइजोफोरनि माने थाखायहाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेल' नङा जेनेबा सावरायमेल लानाय जादों गुबुन गुबुन माने गोरों आइजोफोरखौ लानानै मालाबा सावरायमेल लानाय जादों बिनिफ्राय माने गामि गामि सांग्रांथि मेल रायजो राजाफोरखौ लानानै आइजोफोरखौ लानानै लानाय जादों बा गुबुन गुबुन फरायसाफोरखौ लानाय जादों बेबायदि जों जालांदों होमबा बे नङा होमबा दिनै बे मावथांखिखौ लानायाव आइजोफोरखौ सांग्रांथि जानांगौ होननायाव माने आइजोफ्रा सांग्रां नङा बेखौ होननो थाङाखै माने जोंहा दिनै गुबै उद्देश्यआनो दङ जोंहा दिनै माने गेरेमसा हारि दानायनि थाखायसो जोङो दिनै बड'फा मिशनखौ फोसावदों ला गेरेमसा हारि दानोब्ला बड'फा मिशना आइजोफोरखौ जानानै गेरेमसा हारिया जानो हाया आइजोफोरखौ गारनानै बर' हारिया हारि जानो हाया होमब्ला आइजोफ्राबो जोंना सांग्रां जानांगोन जों बेखौ नायदों बिनिफ्राय बे मिशनाव आइजोआनो जा फरायसायानो जा जोंनि हारियावनो जा गासिबावनो जों फार्स्टआव नुदों जोंनि मा सोलोंथाइया जोंना बेहाय माने बांसिन बिफाव खोख्लैयो माने बेहा बयनिख्रुइ बांसिन माने रल दङ जोंहा सोलोंथाइया मोजांब्ला जों माने गुबुन आयदायाव जों मोजां जायो बा जों आइजोफोरखौ जों सिगाङावनो जुदि सांग्रांथि जानांगौ जौगानांगौ बा एम्पावार जानांगौ होननानै बुङोब्ला माने बे सोलोंथाइया जोंनाव सोनारहोयो मानो होननानै बुङोब्ला सोलोंथाइ मोनबाथाय माने
सोलोंथाइजों नोङो माने गासिबो माने नोंनाव सोलो गियान इनफरमेशन गासिबो नोंनियाव फैजोबगोन आरो नों सोलोंथाइ मोनोब्लासो होमबा नों अबे जिनिसा मोजां अबे जिनिसा गाज्रि अबे नंगौ अबे नङा अबे जास्ट अबे आनजास्ट अबे राइट अबे रं आं मबे समाव आं मा डिसिसनखौ लानो बे मोजां गाज्रिखौ जों माने जाज खालामनो हायोब्लासो जों इम्प्रुभ जानो हागोन नङाबा जोङो सोलोंथाइ मोनाखैब्ला आं बाहेरा मुलुगनि सोमोन्दै थासारिया मा जागासिनो दङ दिनै बर' हारियाव इन्डियायाव मा जागासिनो दङ बुहुमनाङैनो मा जागासिनो दङ बुहुमा मा लामाजों खारगासिनो दं आं बेखौ मिन्थियाब्ला आं दिनै बेहाय माने थाबथानो हानांगौआ गसंथानो हानांगौआ बा आं दिनै माबा मोनसे डिसिसन लानांगौआ आंनि राव बुंनांगौआ बे माने जाथाव नङा ओंखायनो माने सोलोंथाइ थायो बेजों लोगोसे सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो नों माने गुबुनखौबो नों इम्पर्ट खालामनो हाबाय नोङो गुबुनखौबो बुजिनानै गावजों लोगोसे माने फंबायफोरखौ माने बिनानावमोनखौ बिमाखौ गामिखौ गावनि फिसा फिसौखौ बयखौबो माने फोरोंनानै गुबुनखौबो इम्पर्ट खालामनो हाबाय बेजों लोगोसे सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो नोङो मोनसे मोजां पजिशन स्टेटास मोनबाय नोङो बे पजिशनाव जुदि हिनजावा नों गोरों जायोब्ला साप'ज इडुकेसननि बेलायाव नों गोरों जायोब्ला नोंखौ बयबो मान होगोन नोंनि खोथा मानिगोन नों मोजां मोजां गियानखौबो नों गुबुननो फोरोंनो हागोन होमबा हारसिं अट'मेटिकेलि माने आइजोफोरनि मान स्टेटास दा बे फैगोन आरो नङाबा जुदि जों दिनै माबेबा मोनसे जायगायाव जिनाहारि जायो मलेस्टेसन जायो ट्राफिकिं जायो बा गुबुन गुबुन जायो मालाबा जेनेबा गुबुन जायगायाव जेनेबा दाख्लैफोर जेनेबा हायदाफ्राव जादोंमोन नङा होमब्ला बे माने रेप खालामनानै बुथारनाय सावनाय मानाय होमब्ला बेहाय जों जुदि बुङोब्ला माने जों आइजोफोरखौ जिनाहारि खालामनायखौ बन्द खालामनांगौ आइजोफोरनि सायाव अत्याचार खालामनायखौ जों बन्द खालामनांगौ होनना बुंबा थारमाने जों जायाबो जानो हानाय आरोखि खिन्थु जों जुदि आइजोफ्रानो गासिबो गोरोंखाब्ला गावनो सासे गोरों जानानै गावनि फिसाफोरखौबो फंबायफोरखौबो गामि समाजखौबो जुदि मोजां खालामलांखानो हायोब्ला होमबा जों बेहाय दरना होनांनाय नङा आरोखि मानो दरना होनांनाय नङा मानोना आइजोआ गावबो माने मिन्थिखागौ जे माने आंनि सिकिउरिटिखौ आं बोरै मोननो हागोन रैखाथिखौ आं बोरै खालामनो हागोन आरो आं रैखाथिनि थाखाय आं माने अबे ल'जों थांनांगोन आङो जोंहा मा राइट्स दङ आं बिनि थाखाय मा मावनांगोन बेखौ गासिखौबो मोनोब्ला माने बिनि पावारा माखासे थाखागोन बि आइजोफ्राबो गोरों जाखाबाय नालाय बा बेहाय माने आइजोफोरखौ माने नारसिननानै दोननो हायै बिदि जागोन आरोखि सोरखौबा फिसाया बिसिखौ बुनाय साप'ज जोंनियाव जाया बे खिन्थु गुबुननियाव जायो नङा होमब्ला होमबा जुदि आइजोआनो गोरोंखाब्ला लेखा गोरोंखाब्ला माने बे हौवाया बिनि सायाव अत्याचार खालामनो हानाय नङा आरो लेखा रोङोबा बे साख्रिफोर माबा मोनसे मावनो हागोन नङा होमब्ला बिनि मान मोनगोन साख्रिफोर मावनो हागोन बियो बा साख्रि नङाबा बे बिजनेस खालामनानै जानो हागोन टिउसन लानाबाबो जानो हागोन बे माबा मोनसे खालामनानै जानो हागोन आरोखि बेना मोनसे माने स्टेन्डार्डा दंखासै आरोखि बे होमब्ला बे माने बिनि सायाव रावबो अत्याचार खालामनो हाखाला बेबायदि माने अट'मेटिकेलि जोंनि गेजेराव बे माने रैखाथिफ्राबो फैखाजोबगोन आरोखि मानोना सासे सोरखौबा जों नारसिननो नागिरोब्लानो उमुग ल' दङ नोंखौ आं पुलिसनाव माने हैगोन केस होगोन नोंखौ जेलाव दोनगोन नों बुंनो हायोब्लानो किबा जानाय बे सोरनिबा जौ फाग्ला फिसाया सोरबा गामियाव सासे गोरों आइजोआ स्ट्रं आइजोआ जुदि माने हौवाफोरखौ बुंफिननो हानाय लायोब्ला सोरबा जौ लोंनायखौ बिसिखौ बुनायखौ होनफिनलायनो हायोब्ला माने समाजाव जोबलांगोन आरोखि मानोना बे गामियाव सासे आइजो दङ बिराद गोरों जे माने बियो ल'खौ मोनथियो बियो बे मा खालामोब्ला अबे आयेननि दारायै बेखौ जेलाव सोनो हायो बेसेबां माने गोबाव दोननो हायो मानो हायो बिनिफ्राय बोरै बोरै माने डिभर्स खालामनानै गालाङोब्ला बिनि सम्पतिखौबो जे माने मोननानै गथ' गथायखौ बेहा माने फोरोंनो हानाय बा गावनि जिउखौ दाहोनो हानाय बेहा मोनसे बेबायदि मोन्थाय दङ बेखौ बुजायनानै होनो हायोबा लासैनो माने गोरों थायोब्ला आरो अट'मेटिकेलि माने आइजोफ्रा इम्पर्ट जायो अब्ला जों बर' हारियाव जोंनि गेजेराव अयथासाराथ' गैया खिन्थु नङा होमब्ला जोंनियाव गुबुनजों रुजुनायाव जोङो बिराद माने बर' हारिया ओरैबायदि मोजां माने जोंनियाव जेबो गैया जेनेबा आलदाफोराव सम्पतिनि थाखाय दावराव जानो गोनां जायो बिनिफ्राय जेनेबा आलदाफ्राव जों नुनो मोनो सम्पति थांबाय मोनसे बिनिफ्राय मा जाबावो जे माने मोनथायफोरखौ माने मोना जायखि आइजो नालाय आइजो एकदमबारे माने सिङाव दोननाय जायो आरोखि आरो बेहाय माने खालि सिख्लाफोरखौल' होनाखै माने बे हाबा जाखांनाय उनाव जेनेबा जोंना दिनै रान्दिफोर जायोब्ला बा जोंना रान्दिफोरनिबो हाबा होनाय दङ नङा होमब्ला हाबा होनाय दङ आरो हिन्जावफोरनि थाखाय ओरैबायदि रेसपेक्ट माने न'खराव फिसा हौवा गैयाब्ला माने गोरजाबो लाखिलायनो हानाय जोंहा बिदिबो दं नङा होमब्ला हिन्जावफोर थारमाने जोंहा बिराद माने एसे इम्परटेन्ट होदों आरो जोंनाव मान होदों आरो जोंहा भेलु होदों हिन्जावफोरखौ खिन्थु गुबुनाव बेबायदि गैया होमब्ला जोंहा बेहाय जोंहा मोजां होनजायो खिन्थु मोजां होननानै जोंहा दिनै सोद्रोम समाज स्टेन्डार्ड बर' मोनसे हारि दानांगौब्ला आरो मोनसे बर' हारि दानायनि खोथा होनबाय थादों जेहाय माने जोंनि बर' हारिया माने 50 बोसोरनि उनाव बा नैबे 5 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनावनो जुदि जोंनि माने बुहुमानो मोनसे आलदा लामाजों थांगासिनो दङ दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजिजों थांगासिनो दङ जेराव माने जायहा सोलोंथाइ दङ बेनाव पावार दङ जायनाव नलेज दं बेनाव पावार दङ बे थांगासिनो दङ अब्ला बेहाय जों जुदि बर' हारिया बै माखासे बेलायाव जोंहा साबसिन दं होननानै जुदि बै माखासे बेलायाव जों गुबुनजों फेर फाथिनो हानाय
समान समान मिलायनानै थांनो हानाय हारिया हारि हिसाबै थांनानै थाहैनो हानाय जों बेखौ नायनांगौ जानानै फैदों आरो बा बे नायनांगौ जानानै फैदोंआव जोंहा दिनै गाबोन जुदि गेरेमसा हारि दानायनि जों खोथा बुंबाय थादों दा गेरेमसा हारि दानायनि खोथा बुंबाय थानायाव जोंना माखासे समाजनि बेलायाव आइजोफोरनि सायाव जोंहा थिगैनो दङ खिन्थु जोंहा सोलोंथाइनि बेलायाव थिग गैयाब्ला खिन्थु जोंहा बै समाज दाहैनाया सोद्रोम समाज दाहैनाया गेरेमसा हारि दाहैनाया बे माने जाहैयो आरो ओंखायनो जोंना आइजोफ्रा माने मोजां जानांगोन बे जाहैनाय आरोखि जेनेबा जोङो दिनै गेरेमसा हारि दानांगौब्ला जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंना गासिबो थाहैजोबनांगोन आरो जोंनि हारि हिसाबै जों थानाय जानांगोन जों थांनानै थायोब्ला माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ मोनसे खोथा बुंलांदोंमोन माने जोङो माने थांनानै थायोब्ला मानसि महरै थांनानै था सैमा अमाबायदि नङा आरो मानसि महरै थांनानै थायोब्ला हारि हिसाबै एबा माहारि हिसाबै थांनानै था आरो हारि एबा माहारि हिसाबै थांनानै थायोब्ला गेरेमसा मारि एबा गेरेमसा माहारि जानानै थांनानै था आरो गेरेमसा हारि एबा माहारि जानोब्ला जों बयबो गाव गावनि खामानिखौ मावजोबथारनांगोन आरो जों बयबो जुदि गाव गावनि खामानिखौ मावनो हाजोबथारनांगौबा रोंथारनांगौब्ला जों बयबो माने सोलोंथाइ लानांगोन माने जों मानसि जाबाल' जाया होनदों आरोखि माने जों मानसि जायोबाथ' जेनेबा आङो रंगिना बरगयारि जेनेबा बे दिन्थि बसुमतारी ओमफ्राय बे आदा बासिराम रामसियारि बा आं क'क्राझारनि दिन्थिया क'क्राझारनि बा आदा बासिरामा जेनेबा बाक्सानि नाग्रिजुलिनि बा जोंहा दिनै जुदि मानसि हिसाबै थांना थानांगौ होनब्ला आंहा क'क्राझारनि मानसि आंहा आंनि न'आवल' दङ आइ आफा दङ आंहा बेखौ नायनांगौ आं साख्रि मावनांगौ बा बिजनेस खालामनांगौ थाखा खामायनांगौ बेहाय आं माने बर' रायलायनांगौ आंहा बेहाय जेबो खोथा गैया बेहाय आंहा दख'ना गाननांगौ आंहा बेहाय जेबो खोथा गैया आंहा बर' हारिजों सोमोन्दो थानांगौ आंहा बेजों खोथा गैया आंहा आइजोफोरजों माने सावरायनांगौ आंहा बेजों जेबो खोथा गैया जे बर'फोरा दुलाराय बर' फरायसा आफाद दं आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया बर' थुनलाइ आफाद दं आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया बर'आ मोनसे माने गेरेमसा हारि जानांगौ दङ आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया जों माने बिदि मानसि जागोन आरोखि जुदि साप'ज बिराद मोजां मानसि जाबाय माने सोरबा साइन्टिस्टआनो जाहैबाय डाक्टारानो जाहैबाय इन्जिनियारानो जाहैबाय बिनि उनाव बेनाव माने हारिनि सेन्टिमेन्ट गैयै जुदि जाजोबोबा जों मानसिफ्रा जों हारि हिसाबै थांनानै थायाब्ला जुदि माने गोरों जाखांनायनि उनाव बिराद मोजां माने गुन मोनखांनायनि उनाव बे जुदि गावखौनो बर' होननानै लायाब्ला बर' राव रोंलाङाब्ला बर' हिसाबै बर' राव थुनलाइखौ बे फरायलाङाब्ला बर'नि हारिमुखौ बे लाखिलाङाब्ला साफा साफा मानसिफ्रा माने बिदिनो गावस्राय जोंना हारिमुखौ राव थुनलाइखौ हारि हिसाबै सिनायथि होलासिनो थांनानै जोंना माने हारिया जोबस्रांहैगोन आरोखि ओंखायनो जों दिनै बुंदों माने हारि हिसाबै थांनानै थानांगोन आरो बे हारि हिसाबै थांनानै थानाया माने गेरेमसा जानांगोन आरो जों जुदि दिनैनि बेलायाव हारि हिसाबै थांनानै थानांगौआ ओरैबायदि गोरा जादों मानो गोरा जादों आरो जोंनि बेलायाव बांसिन गोरा आरो मानो होननानै बुङोब्ला जोंनि ओनसोलाव गासिबो इनस्टिटिउसना दिनै जोंनियाव गैजोबा जुदि बेहाय जिरायनाय जोंनि साइकलिस्टफ्रा जोंना बिनानावमोनहा सोरबा जुदि बुंनो सानदों गोसोआव जुदि लादों आरो समाय लादों थांखि लादों जे आं सासे डाक्टार जागोन आं सासे इन्जिनियार जाहैगोन माबा मोनसे जानायनि खोथा लादों खिन्थु डाक्टार जानोब्लाबोथ' नोङो मेडिकेल कलेजाव फरायहैनांगौ नङा होनब्ला होमबा बेहाय माने खारिजा बिजनियाव माने मेडिकेल कलेज दङ नामा नायनांगोन नङा होमबा जोङो होमबा जों बाक्सायाव मेडिकेल कलेज दं नामा नायनांगोन जोङो गैया जुदि डाक्टार जानोब्ला आं मेडिकेल कलेजाव लाहैथारनांगोन बा आङो हायार स्टाडिज थांथारनांगोन आङो होमब्ला बिनि थाखाय आं कलेजाव माने हायार सेकेन्डारि साइन्स लाहैनांगोन बिनिफ्राय आं मेडिकेल थांनांगोन कलेजाव बा बेहाय आं मेडिकेल कलेज फरायहैनोबा बेवहाय गैयाब्ला आं गुबुनाव फरायहैनांगौ नङा होनब्ला बेफोराव फरायहैनांगोन बा गुबुन आलादा स्टेटआव फरायहैनांगोन बा जुदि जोङो दिनै हारियाव जोङो साफा गुन गोनां मानसि जानांगौब्ला सुबुं सम्पद जानांगौब्ला जों बिनि थाखाय गुबुनाव जों आगान सुरलांनांगौ जायो बा गुबुनाव जों आगान सुरलांनानै जोङो जुदि आं माने डाक्टार जागोन होननानै आं फरायनो थांबाय जेनेबा दिल्लीयाव थांबाय आं हायद्राबादाव थांबाय आं मुम्बाइआव थांबाय आं बैहाय थांनायनि उनाव आं साख्रिखौबो मोनबायलायनो आं दिल्लीयावनो साख्रि मोनबाय बा आङो बिराद मोजां जानानै आं माने आमेरिकायावनो मोनहैबाय बा आं फ्रान्सआवनो साख्रि मोनहैबाय दाना खोथाया जाहैबाय नोंथ' माने बर' हारिनि सासे बिराद मोजां सुबुं सम्पद जाबाय दानिया नोङो बैहाय थाहैनायनि उनाव है आं बर' गामियाव थांनो बासोनाय मोनथारो आं थांलिया गामिनि आइ आफामोनहा आदै मादैमोनहा आंजों मिलायलिया बिसोरो ओरैबायदि थायो लेथ्रा थायो आं ओरै जाबाय दिनै आं साखोन सिखोन थायो आंहा दिनै साननायफ्रा आलादा जाबाय बिसिनि साननाया लेखा रोङैफोरनि साननाय गामिनि मानसिनि साननाय आं थाला नामा ओइ जोंनि जायगायाव रावबो बर' गैथ्रा आरो बर' होननानै बुङोब्ला बिराद माने गावजों गाव
जौगायै मानसिफोर जा हौवाजों हाबा जाबाय बा सोरबा बर'आव जोंना डाक्टार जाहैनाया बेबो सोरबा हारसा हिनजावजों हाबा जाहैबाय गावजों मेचिनजों नायनानै हाबा जानायनि उनाव जुदि बियो गावनि फिसाखौ आं बर' जों बर' जोंना बर'आव ओरै रायलायो बिमाखौ जों आइ होनो बिफाखौ आफा होनो जोंनि गानग्राया नैबे दख'ना जोंनि गानग्राया नैबे आर'नाइ बे जोंनि मान जों नारजि जायो जों अनला जायो जोंहा मोनसे बिजों दं मिडियाम दं एचएसएलआव हाबलायनाय माने बर' बिजोङाव ओरै बेखौ फरायनाय बा जोंनि बर' हारिनि सोमोन्दै जुदि खोन्थालाङाब्ला फिसाफोरनो गियान होलाङाब्ला फोरोंलाङाब्ला होमबा जोंहा बेहाय सुबुं सम्पद जायोब्लाबो गेरेमसा हारि जाहैला नङा होनब्ला मानो गेरेमसा हारि जाहैला माने जोंना हारिनि बेहाय सिनायथि जोंनि हारिमु राव थुनलाइ माने नों लेखा रोंदों माने हारियाव सुबुं सम्पद नांगौ होननानै फरायहैदों किन्तु जोंना माने हारिनि सिनायथि हारिमु थुनलाइ गासिबो माने लासै लासै जोबलांहैजोबगोन आरोखि नंखायनो जोंना जुदि जोङो गेरेमसा हारि जानांगौब्ला गोरोंबो जानांगोन गोरों जानायजों लोगोसे हारिनि राव थुनलाइ हारिमु बैफोरखौ जों जुदि गाबोन समफोरसिम माने 1000 बोसोरनि उनसिम सान अखाफोर हाथरखिया जेसेबां थायो अब्लासिम जोंनि बर' हारिया थांनानै जोंनि दख'नाया जोंनि बागुरुम्बाया गामसाया आर'नाइया बेफोर गासिबो माने थाजोबनांगौब्ला जों दिनै माने गेरेमसा हारि जानांगोन आरो बे गेरेमसा हारि जानो थाखाय नंखायनो जों दिनै हौवा हिन्जाव बयबो माने जोङो साननो रोंनाय लेखाबो रोंनाय जानांगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैनि थासारिया जोंनिया मोजां नंलिया नङा होनब्ला जों नायोब्ला जोङो गिबियावनो बुंदों जोङो सोलोंथाइ नांगौ होननानै किन्तु जोंनियाव आइजोफोरनिया किन्तु सोलोंथाइया खम क'क्राझाराव होननानै बुङोब्लाबो रेसिय'खौ नायोब्ला क'क्राझारावबो खम बाक्सायावबो खम बाक्सा हिसाबै जों मोननो हायो माने हौवाफोरनि लेखा रोंनायनि संख्याया 77.03 आरो 77.03 हौवाफोरनि लेखा रोंनाय पारसेन्टेजआ आरो किन्तु हिन्जावफोरनिया बिनि माने बिराद बुरजा माने खम आरो 61 पइन्ट सामथिं आरो 61.12 माने 61.27 होमबा हौवाफोरनिया 77 थांबाय हिन्जावफोरना 61 आव दं नङा होमब्ला होमबा गेप्सआ बेसेबां दं आरो जोंना हिन्जावफ्रा जुदि लेखा फरायनाया खमसिनब्ला होमबा जे फिसाजोफोरखौ फिसालाफोरखौ जोंहादि फोरोंनांगौ दङमोन होमबा लेखा रोङै हिन्जावा गेरेमसा हारि दानाय